आयु आयु मा गोजों बुस्थु बेलाय मा आफाथां माथां नुखो आंलाय आयै आफा मारसो आफा गोदाव सोराव दुब्लि बारियाव बोरै थाफैगोन नों आफा नों बावसो दं आफा गोदाव सोराव आफा बावसो दं एसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय आं आफा नोंखौ आं नोंखौ गोसोखांबाय थायो एसेबा गोबावनि उनाव नोंखौ नुबाय आं आफा आं नोंखौ गोसोखांबाय थायो आफा नों माबोरै दं आफा नों मोजाङै दंना आफा आफा नों मानो दुब्लि बारियावसो दं आफा आयै आफा नों मानो बिदिब्रा खमसे खम नों न'आव थांनानै थायोबानो जायो आरो दुब्लि बारियावसो थाबावदो नों आफा नै बेयावसो दं नोङो मा खालामबाय थाखो नों बेयाव मानो थाबाय थाखो बोरो आयु मानो सोरबा हिनजावसो बे हिनजावखौनो नायनानै गाबगासिनो नोङो सोर सालि बेलाय मा साननानै बे हिनजावखौ नायबाय थानानै गाबबाय थानो हाखो नोङो मा नोंनि मोजां मोननायमोन नामा बे आं थानानैबो आरो गथै लानो सानबावदों नोङो आखल गाज्रि साला मा बुंबाय थाखो नों बिमा बियो आफासो आफा नोंनि बिहाव नों मानो आफाखौ सिनायदिया औ खोबनि नोंनि आफा बियो आंनि बिहाव बियो नोंनि आफाबा आंनि बिहावबा बे सिख्लानि महरखौ आंनि मेगन थाइनैजों बोरै नुखांलाय बे आफाखौ नुवाखै नों बिमा मा होनलाबाय थायो आफासो बियो आफा आफा होननानै सिनायखाथारबाय आं बिमा आफा बोरा बेयो नोंनि नोमफाबा